खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'हारिया बिटिआर सरकारनि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों नैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ जागायजेनबाय थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां गागि थुनलाइगिरिफोरा सौफैनानै गोजोननाय फोरमायदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि रोखा बाथ्रा क'क्राझार लकसभा बियाबा सिगांनि बादिनो थाफिननांगौ आलायारन सावथुननि मुंदांखा फावखुंगुर टिकेन्द्र नार्जारिनि रुंसारि जानायखौ गुबुन गुबुन आफादफोरा दुखु फोरमायदों क'क्राझाराव गुबुन मोनसे गोदान मुलुगसोलोंसालिखौ थाबैनो फसंगोन बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझारनि कारिगावआव दिनै दुलाराय बिटिआरनि गावबुरा गौथुमा 8थि गायसनथाय सान फालिदों गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खौसेथिनि बर' सुबुं आफादनि खुंगा 9थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंदों सनितपुर जिल्लानि सिङाव हरखाब बेफ्रुनाय जाथायाव रश्मि बसुमतारी मुंनि सासे हिनजावसानि आखाइ जदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्माजों लोगोसे मोननै आफादनि बोसोरसालिया जथुम्माया जागायजेनबाय दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन